दिनै बैसागु बोथोरनि मोसौ थुखैनाय गोदान बोसोरनि बयनिसिम माबानाय हांख्रायहरनाय खावलायनाय थाबाय। दिनै 101था ओंख्रै बा मैगं जानायनि थांखि दं। दिनै नै रजेन बर'आ नागिरथिंदों, रजेन बर', बुकुल बर', ओमफ्राय नै फिसाजो सानै बिनि, नैबे जाबाय गामिनिनो, नैबे जाबाय मालिक खासे सरदार। ओमफ्राय दिनै नै 101था जानायनि थांखि दङ। नङा नै रजेन बर'नि नैबे सानैयाबो। नैखौ मा होनना बुङो नोंथां? नङा, बेखौ हारसायावसो बुङो, बर'आव मा बुङोमोनलाय? मैखुम। दिनै नै बुकुल बर'आ सानगासिनो दं खैथा जाखो, बेयाव सिन बोनानै सानगासिनो दं। आरो एकाउन्ट नांबावगौ। 50था जाबाय होनना बुंदों बिथाङा, एकाउन्टआ नांबावगौ होनना बुंदों। मा दं बेयाव? बेयाव जाहैबाय थास' बिलाइ, ओमफ्राय थालिर, ओमफ्राय नैबे थालिर मैखुम, ओमफ्राय दिंखिया, ओमफ्राय थास' बिलाइबो दं बेयाव, बायदि रोखोमनि जिनिस थास' बिलाइबो दं। बे जिनिसखौ बिथाङा जागोन। 101था जानांगौ, होमबासो जागोन। नोंथांमोनाबो जाहाथे दिनै मोसौ थुखैनाय बैसागो बोथोराव नोंथांमोनाबो जाहाथे 101था बोसोर जानानै जाहाथे 101 बोसोर थांनानै थायो। नैबे जाहैबाय थाइजौ बिलाइ, बायदि रोखोमनि जिनिस जायो। नै बिथाङा रजेन बर', नायनानै लाखा मोजाङै, दारि फास्ला।